लोगोफोर गुड इभिनिं जोङो बेयाव मानासनि भुयापारायाव एसे बेरायनो फैदों आरो ना ओमफ्राय लकेसनफोरखौ एसे नायलांदों मोनाबाय ओमफ्राय मोजां नुस्लाबाबो जानो हानाय बिब'जों आंजों फिसाजोजों चक्लेट जादों बिमाया केमेरा खेबदों जाबाय खेबजाला पस्टा दे पस्टा देलाय पस्टालाय रेडि इदिसो आरो नोंनि पस्टा दे आरो बेलेग डिजाइनखा थारै ओरै जानजि हम होनदो दे माबायदि केमेरा खेबजागोन नायनोसो लुगैयो आंबो जानो जि आंहा मा जादो दे नोङो मा चक्लेट इयो ललिपप गुफुर नङा दे खोमसि नुबाय ओमफ्राय मानसिफोरा लोगोआवथ' बेरायफैबाय थायो इयावनो भुयापारायावनो सोङाखै बेयाव हाबमोनग्रा मोनो सिङाव बेखौनो नायसाबनोसै आरो टाइम पास ओमफ्राय जाला आं गोदान एबार थांनोसै मोनालायबाय मोनानासो फैखाबाय जायगाया बेखिनियावल' बेरायबाय बेखिनियावनो मोजां नुलायदोसो न'आव थांबाय दं हर जालायबाय नै जोंना